जिनै मे बर' बिमा सान। दिनैनि 12 मे सानखौ बर' बिमा सान महरै फालिनाय जायो। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना। गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमगिरि मुंख्लं गायदे हेलेना बसुमतारी। बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमगिरि मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि मुङाव बर' बिमा सान फालिनाय जायो। जिनै मे 1988 इंराजि मायथाइनि दिनैनि सानावनो मुंख्लं जादोंमोन हेलेना आरो गायदे बसुमतारीया। बर'फोरनि सायाव इनाय अनागार सोलिनाय थासारियाव बेनि हेंथायै बर'फोरनि सोमावसारनायाव आवगायबोनाय मुंख्लं हेलेना आरो गायदेआ इनाय अनागार खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिनि गुलियाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनो गोनां जादोंमोन। दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव बर' बिमा सानखौ फालिदों। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेना बिथांमोननि मुंख्लं सानखौ गसाइगावनि सराइबिलाव थानाय बिथांमोननिनो मुंख्लं खाम्फायाव खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि मिथिंगा बसुमतारी बिथाङा नुजाथिनानै मुंख्लं हेलेना गायदेनो सिबिनाय बावो। लोगोसे बिथाङा फोरमायोदि दिनैनि बर' बिमा माहारि सानखौ जों बयबो राजखान्थिनि नोजोरजों नायालासिनो गासैबो दिनैनि सानखौ खौसेयै ज' फालिनांगौ आरो मान बावनांगौ होननानै फोरमायो। बे जोंनि मोनसे बर' हारिनि थाखाय गोथां जारिमिना गोथाङैनो दङ। 1988 मायथाइयाव जेब्लानाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव बर'फ्रा बुरलुंबुथुरनि साहा थानाय मैखोम बर' ओनसोलाव आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों जेनाखि सोमावसारदोंमोन डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै, बे समाव आइजोफ्राबो अदेबानि आथोब आबोबाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। दा बे समावहाय आन्दलननि नामाव पुलिस मिलिटारिफ्रा बर' गामिफ्राव थांनानै बर' ओनसोलफ्राव थांनानै जोंनि बर' फिसा बिदा फंबायफोरनि सायाव अयथासार खालामोमोन, जुलुमबाजि खालामोमोन, जोंनि न'खरफोरखौ धंस' खालामनानै गारबोयोमोन। माइ दै माइरं जि जोम आरो स्कप मोनोब्ला बिसोरो हिन्जाव फिसाफोरनि सायाव बिमाफोरनि सायाव इनाय अयथासार देहायारि साजा मान इज्जत नस्थ' खालामदोंमोन। बुंनो थाङोब्ला दिनै बे गासै जाथाया बै सोमावसारनाय समाव जादोंमोन। बेबायदिनो दाय गैयै सुबुंफोरखौ हमनानै बिसोरो लाबोयोमोन, जोबथेसालियाव दोनोमोन, जेरा होयोमोन। बेबायदिनो जुमदुवाराव ना सारनो थांनाय माखासे हौवा फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव बिना दायैहाय हमनानै लाबोनायाव गसाइगाव सिभिल एसडिअनि दारै जादों। बे समाव अफिसारा दंमोन प्रितपाल सिं SDPO, गसाइगाव साब डिभिजननिनो SDPOआ बिथाङा प्रितपाल सिंमोन। बिथांनि नेतृत्वआव मोनसे बे रेड खालामनो थांनाय पुलिसफ्रा बे बर' फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव गायदे आरो हेलेनाजों लोगोसे गोबां बर' बिमाफ्रा बिसोरखौ मोजाङैनो हमथानानै लाखिनो थाखाय ओंखारबोनाय जादोंमोन दलै नोगोरै। दा बेवहाय बिसोरो हाया जादों। ओमफ्राय बिसोरो आयेनगत भाबै बोरैहाय जोंखौ बे ज' जानाय मैखोम बाहागो लानाय मानसिफोरखौ बोरै जायखार होनो हायो आरो बिसोरनि प्लेनिङा बेनोमोन प्रि प्लेन। बिसोरो गावसोरनियाव अन्थाइ खुबैदों होननानै बोरला गाहरदों होननानै फायार खालामदों, अपेन फायार खालामदों। लाबोयै नैबे बसाबिल हाथाय सराइबिलखौ बारग' होनानै नैबे दानि बे जायगा स्पटआ बैसिम मोनफैदों। जोङो सानसे सिगां आइजो आफादा बे सराइबिल जायगायावहायनो जों मिटिं खुंफैदोंमोन। बे समाव आं आनसलिक कमिटिनि सेक्रेटारि, कुसुगाव आनसलिक कमिटिनि सेक्रेटारि। अब्ला मोनसे जोंहा बिथोन दंमोन सेन्ट्रेलनिफ्राय, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय, गामि गामि हाबनाय पुलिस मिलिटारिफ्रा दाय गैयै मानसिफोरखौ जुदि हमनानै लाङो बे समाव आइजो आफादा हमथानानै लाखिनांगौ गावनि बर' फिसाफोरखौ। बे बिथोनखौ मोननानै जोंनि बे सराइबिल ओनसोल, रायमना मथामबिल गामिनि ओनसोल बिब' बिनानाव गासैबो ओइदिनखा सराइबिल बाजारखामोन, बिस्थिबार दिन। बे समाव ज' लैहोर हाथाय जानो ओंखारनाय बिब' बिनानावफ्रा ज' जानानै बे हौवा मानसिखौ होबथादोंमोन आरो बेवहायनो पुलिसा प्रि प्लेन खालामनानै बिथांमोनखौ अपेन फायार खालामबाय। बे समाव गायदेनाव नैबे जायगायावनो बैग्रि बिफां फांसे दंमोन, बे जायगायावनो बे स्पट डेथ जादों। बिनि खर'नि खानाया गुजोबदों, उल्था बिगुरा दुलुनानै मोखांसिम जोख्लोबजोबदों, ओरैबायदिसिम खर'आव नांदों। औ
बिनिफ्राय हेलेनाया इन्जुरि जाबाय, बुलेट इन्जुरिस जाबाय। बेखौ माने हस्पिटालाव लांनो थाखाय जोङो लानानै थांदोंमोन जोंनि वार्कारफ्रा, आइजो आफादनि वार्कारफ्रा। नाथाय पुलिसा होसो होसो लांनानै कुसगाव एरियानिफ्राय बेंसनानै बेखौ हमनानैहाय थानायाव दोनहैबाय। बे सिकित्सा मोननो हायाखिसै आरो ओरैबायदि आदानियै बे गारि सायावनो माबायावनो थैलांबाय आरो। सोमावसारनायाव बर'नि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा अनागार खालामजादोंमोन। बर' आइजोफोरा इनायै जिनाहारि खालामजादोंमोन। दुखुथिया बर' बिमाफोरा अनागार सहायनांदोंमोन। मुंख्लं साननि हाबाफारियावनो नुजाथिनानै BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरि एबा बारग' आथोबनि दैदेनगिरि मालती रानी ब्रह्मआ दुखुनांथावै फोरमायथिदों। दिनै बे गोथार सान बर' माहारिनि थाखाय, बिमाल' नङा बर' माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथावना सान। नंगौ दुखुथिया, दुखुनि समब्लाबो जों बेखौ लानानै गौरब खालामो दिनै बर' बिमा सान। बे बर' बिमा सान हिसाबै जोङो सिगाङाव आथोबा फालिबोजेनदोंमोन। बे समाव आबोब गैयामोन। 1986नि 14 जुलाइ खालि आथोबनि जोनोम जादोंमोन। आरो बे सोमावसारनाया, आलादा हादोरनि सोमावसारनाया रावबो बर' हारिखौ सिङाव जिरायनानै थानो थाखाय खाबु होआखैमोन। मानो होनोबा आसाम पुलिसनि बे आन्दलनखौ, सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ होबथानायनि थाखाय जेरैबायदि माने गिथाव बाथाव गाग्लोबनाय हाबाफारिया जाबाय थादोंमोन, बे समावनो गायदे हेलेना बिथांमोनहाबो मुंख्लं जानो गोनां जादों पुलिसनि गुलियाव। नायगार नायगार, ओरैबायदि नायगार नायगार बुग्लिखादों, गावग्लुंखादों सराइबिल हाथायावनो। दा बे माने एखेबारे दुखुनांथाव आरोखि, खुनु धरनै साननो हाथावै। गोबां जेनेबा हेलेना माइनर, 15 बोसोरल'मोन बे समाव, बियो माइनर। आरो बेल' नङा, गोबां इनजिउर जादों माइनर। जेनेबा थांनानै थानाय समाव लेवास्रि होननायबो दङमोन, बेबोथ' क्लास 8आवल'मोन, माने एखेबारे ब्रास्टआव, बिनि चेस्टआवनो बेखौ गावफ्लंनाय जादोंमोन। दा बिदिनो गोबां माइनर गथ'फोरनि सायावबो, आइजोफोरनि सायाव, हिन्जावसाफोरनि सायाव जोबोद अयथासार खालामनाय जादोंमोन। दा बुंनो थाङोबा नैबे नैथि मुंख्लं बर'नि सोमावसारनायाव सिगाङावथ' सुजित नार्जारि जादों, बिनि उनाव बे गायदे हेलेना मुंख्लं जाबाय। बे गायदे हेलेना मुंख्लं जानायनि उनावनो जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनायनि स्टेपआ टार्निं पइन्ट लादों। आरो बिनि उनावनो आरोबाव 88नि हरैहाय लागै आरोबाव 12 नं भुमखायाव 60 आइजोफोरखौ नायगार नायगार पुलिसफ्रानो जिनाहारि खालामबावबाय। दा बिनि उनावबो आरोबाव जोंनि आन्दलना जोबोद दुखुनांथावनि गेजेरजोंबाबो बिमा माहारिफ्रा खस्थ' मोन्दों, मुंख्लं जादों, गावख्रुब जादों आरो जिनाहारि जादों। बिनि उनावनो बर'नि आन्दलना आलादा रोखोमनि गोजौ थाखोआव थांदों। लोगोसे हाबाफारियाव नुजाथिना गायदे आरो हेलेना बसुमतारीनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै सिबिनाय बावो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो। नुजाथिनानै बिथाङा फोरमायोदि बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ बाउसोमगिरि मुंख्लं गायदे हेलेनानि मुङाव मोनसे चिल्ड्रेन पार्क बानायनाय जागोन होनना फोरमायबाय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। आङो बेखौनो सानदों जे जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंनि आसामनि माखासे लिडारफोरखौबो माने बेबायदि मेम'रेबल माखासे जिनिस बानायनानै, सेन्टार बानायनानै माने जोंबो गुबुन गुबुन हारिनि लिडारफोरखौ मोजां मोनो, बिसोरनि मावनायखौ जोंबो माने फसायो, मोजां मोनो, रेसपेक्ट होयो। बे हिसाबैनो भुपेन हाजरिकानि नामाव मोनसे पार्क बानायनो थाखाय लादों। आरो बिदिनो माने मा होनलाय जुबिन गार्डनोबो मोनसे मेम'रियेल पार्क खालामनो थाखाय बिथाङा दायथ' लादों। दा बे हिसाबैनो आंबो सानबाय जोंहाबोथ' बिराद सेक्रिफाइस खालामनाय माखासे सुबुंफोर दं, बिसोरनि नामावबो जोंहा बेबायदि मोनसे मेम'रियेल पार्क थानांगौ, माने जेराव जों थांनानै रेसपेक्ट खालामहैनो हायो। बेबायदि साननानै आं मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजों रायलायदों। रायलायनायनि थाखायनो बिथांजों रायलायनायनि उनावनो बिथाङा माने नैबे गायदे हेलेना पार्कखौ बानायनो थाखाय बिथाङा आंनो बिथोन होदों। दा बेखायनो आं बिनि सायाव माखासे डिजाइनफोरखौ बानायनो थाखाय थिनबाय आरो हा एसे लादेरनो थिनबाय आं। दा मोनसे हा लादेरनानै चिल्ड्रेन पार्क खालामनो सानदों आङो। खारन गायदेनि फिसाजो सासे दंमोन रम्भा नाम, बे रम्भाया अन्थाव बाथावनो बिमानि आहार मोनजायैयाव थैनानै थांनांदों। बे हिसाबैनो आंहाबो गोरबोआव मोनसे गाबखांनाय थादों।
जों बिमा सासे बिमानि जोंनि बिमा हारिनि सासे बिमानि गथ'आ अन्थाव बाथाव आलाय सिलाय जानानै थैनानै थांनांबाय। बे हिसाबैनो आङो बे रम्भानि माबाखौबो सेक्रिफाइसखौबो आं एसे बेसेन गोसा खालामनो सानदों आरोखि। ओमफ्राय चिलड्रेन पार्क खालामनो सानदों आंसो सानदों रम्भा चिलड्रेन पार्क होननानै बा रिक्रिएसन सेन्टार हिसाबै बानायनो आं गोसो जादों। मुंख्लं साननि हाबाफारियाव दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां आइजो माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लानानै मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै सिबिनाय बावो। गसाइगावनिफ्राय खौरांगिरि सनाराम मोसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।